गाज्रिजों दाजेन नाथाय गाज्रिखौ मोजांजों फेजेन बे बेसेन गोसा बिबुंथिखौनो होदों TCLCC नि मासिगिरि बिक्रम दैमारी बिथाङा। नोङो गाज्रिजों दाजेन नाथाय गाज्रिखौ मोजांजों फेजेन। चिरां जिल्ला बेंटल कलेजनि 26थि एनुवेल कलेज उइकआ दिनै जोबथा सानाव TCLCC नि मासिगिरि बिक्रम दैमारी बिथाङा आलासि महरै बाहागो लादों। मख'नो गोनांदि बिथां बिक्रम दैमारीया बेंटल कलेज उइकनि जोबथा हाबाफारियाव बाहागो लानानै बेंटल कलेजनि थाखाय 1 लाख रां अनसुंथाइ होनायजों लोगोसे अडिटोरियाम लुफुंनो थाखाय BTC सरकारनिसिम आर'जलाइ गथायनो खावलायदों आरो बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव गोबां बेसेन गोसा बिबुंथि होलांदों। बिथां बिक्रम दैमारीया बिबुंथि होदों दि नोंनि जुरिजेननायाव नोंनि थांखियाव नोंनि लोगोआनो एबा नोंनि मोजां मोननाय असे सुबुङानो गाज्रि समखौ नोंनि जिउआव लानानै फैगोन। नोंनि लोगोआनो नोंनि मोजां मोननाय असे आपुन मानसियानो गावनि मानसियानो गाज्रिखौ नोंनि जिउआव लाबोगोन। अब्ला नोंबो गाज्रियावनो थांखागोन नाथाय नों गाज्रिखौ नोंनि मोजां जाफुंसारनायजोंसो फेजेननांगोन होनना बेसेन गोसा बिबुंथि होदों बिथां बिक्रम दैमारीया। गाज्रिजों नों जुदि थांफाबायब्ला नोङो गाज्रियावनो थांगोन नाथाय नों गाज्रिखौ मोजांजों नोंनि मोजां साक्सेस जानायजों नों जुदि फेजेनोब्ला नोङो नोंनि मोजांजों गाज्रिखौ फेजेनबाय आरो नोंनि जिउ दानायाव बे जिउखौ नों दानानै लाबाय। बिमा बिफाया खस्थ' खालामना फरायहोयो हाजासे दुखु लायो हायिखौ हानाय खालामनानै होयो नाथाय जों गोबां समाव बिमा बिफाखौ दुखुसो होफिनो होनना फरायसाफोरनि गेजेराव बेसेन गोसा बिबुंथि होदों बिथां बिक्रम दैमारीया। नोंनि आइ आफाया नोंनि थाखाय बबेबा दखानाव साहा होनानै फैसा खामायदों गासैबो फैसाखौ नोंनियावनो गारजोबदों नाथाय नोङो सम सम नोंनि बिमा बिफाखौ दुखुसो होदों। आरो बिक्रम दैमारीया बिबुंथि होबावदों दि जेब्ला जों स्कुल कलेजाव दंमोन अब्ला बै समाव रावबो सासेबो गाज्रि मोननाय आरो सुथुर गैयामोन नाथाय दा नुयो सोरगिदिं सुथुरा दं जों गाव हारसिं गावनि आथिङाव गसंनो हायैनि थाखायनो होननानै फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव बेसेन गोसा बिबुंथि होदों बिथां बिक्रम दैमारीया। जोंबो जेब्ला स्कुलाव दङमोन हाई सेकेन्डारियाव दङमोन कलेजाव दङमोन जेबो रावजोंबो नांज्लायनाय खमज्लायनाय गोरोन्थि सानलायनाय बांसिन आरो नांज्लायनाय दुखु मोनज्लायनाय बिब्दि गैयामोन। दानिया फैदो बिक्रम दैमारी बिथांनि बेसेन गोसा बिबुंथिखौ जों आबुङै खोनासंना लानि। गाज्रिजों दाजेन नाथाय गाज्रिखौ मोजांजों फेजेन बे सिरिखौ गोबाङा मिथिगौ गोबाङा हमनो हानाय नङा आरो गिबियावनो आङो बे सिरिखौ मानो बुंदों जोबनायाव आं बेखौ बुंफोरथि होगोन आरो बेनि सोमोन्दै सुंद' बुंगोन। नोङो गाज्रिजों दाजेन नाथाय गाज्रिखौ मोजांजों फेजेन। दा दिनैनि बे 26 एनुवेल कलेज उइक बेंटल कलेज जेब्ला आंखौ फंबाय नेथानेला फन खालामहरदों बेंटलावहाय बिदि मोनसे प्रग्राम जागोन सारखौ आलासि नांगौमोन अब्ला आङो फंबायनो थोंजोङै खोथा होनो हाया बायदि जादों मानो होनोबा बे कलेजनि प्रग्राम आरो माबायदि प्रग्राम आं बेखौ बारा सोंनाय जायाखै कलेज प्रग्रामखाय आङो उनाव सानफिनदों प्रिन्सिपालजों रायलायनांगोन आरो मा प्रग्राम बेखाय आं फंबायनियावनो प्रिन्सिपाल सारनि नाम्बारखौ बिहरबाय आरो जोंहा बै इरागदाव फंबाय बेखौबो आङो बुंबाय जे प्रिन्सिपालनियाव खबर ला बिदि प्रग्राम दङ थांजागोन ना थांजाया उनाव बेहा फन हमजायासैनो बिजि जाबाय सारा आं खामहरबाय उनाव खोन्थाबाय आङो
जे बिदि सासे फंबाया कलेज उइक प्रग्रामनि थाखाय आंखौ आलासि बुंहरदों फैनो हागोन ना हाया होननानै दा नों मिथिना मिथिया सानो रायज्लायखानानैसो लाखादों गोबां के आं बुंबाय दे रायज्लायखाना लाखादोंबा मोजां आङो अनसायनो हरदों थांनो हागोन होननानै आरो आं बेखौ सोंनायनि जाहोना जाहैबाय कलेज होनोब्ला फरायसा फरायसुलिनि मोनसे गोथार बे मोनसे बलि माब्लाबा माब्लाबा बेफोरबायदि प्रग्रामाव जों बायदिया उसुबिदा मालाबा जायो होननानै आं सानखांनांगौ जों गोरोन्थि बुजिलाया कलेजाव थानाय फरायसा फरायसुलि फोरोंगिरि आरो खाथियाव थानाय रायजो राजा बिथांमोननि साननाय नोजोरा जों आलादा जाया बेखौ साननानै आं प्रिन्सिपालनिफ्राय खेंफोरथिखौ लादों आरो बिथाङा थांनो फैनो हागोन रायज्लायनानैसो बे प्रग्रामखौ लानाय जादों होननानै बिथाङा आंखौ बुंहरनायलाय आङो फंबायनियाव प्रग्रामखौ बिहरबाय ओमफ्राय नोंथांमोननिसिम फैनो आङो राजि जाबाय दा नोंथांमोननि बे ड्रेस आरो इउनिफर्मफोरखौ नुनानै आंनि बै उन्दै समखौसो आं गोसोखांदों ना बयबो गोसोखाङो ना उन्दै समखौ नङा होमबा उन्दै समखौसो आङो गोसोखांदों जोंबो जेब्ला स्कुलाव दङमोन हाई सेकेन्डारियाव दङमोन कलेजाव दङमोन बै समाव जेबो रावजोंबो नांज्लायनाय खमज्लायनाय गोरोन्थि सानलायनाय बांसिन आरो नांज्लायनाय दुखु मोनज्लायनाय बिदि गैयामोन गैयामोन इनकारेज रंजानाय मोसानाय कनफारेन्सफोर थांनाय कलेज उइकफोर जानाय बेजों बे कलेजाव थांनानै गेलेलायनाय बादायलायनाय बेल' बै समाव दिनैनि खमसे खम 25 इयार्स जों जेब्ला कलेजाव दङमोन बै समखौ गोसोखांदों आरो बे समखौथ' मोनफिनला अब्लाबो दा बेखौनो आङो गोसोखांदों जेब्ला आंबो कलेज लाइफआव दङमोन गोबां मावबोनाय खामानिफोर दङ गोरोन्थि ना सैथो बेफोरखौ आंसो मिथिसिगौ दा बेफोर दिनखौ जिउआव जालांनाय जारिमिनफोरखौ गोसोखांनानै आं सम सम माब्लाबा दुखु मोनो आरो माब्लाबा रंजायो बै इयुथ जे समाव जों जेखौनो गोसो जायो बेखौनो जों मावनो हायो गोसोआ गोरबोआ जेखौ थोनो जों बेखौनो मावबोदों नाथाय दा गोसोखांफिननानै बै समखौ जों दुखु मोनो बिसेसकै दा आं बबे फेमिलिनिफ्राय फैनाय होननानै नोंथांमोना जुदि गोसोआव सानोब्ला ओरैबायदि दुखिया सार आंनि न'खरा आंनि बाबाया हाजोआव बन लायनानै आंखौ फोरोंबोदों आंनि आइया साहा बागानाव बिलाइ खायो आरो आंनि आबौआ ना फाननानै मार्केट बे गुदलि बाजाराव मोना मोना थाङोना बेयाव थांनानै फोरोंबोदों आरो नाथाय दुखुनि बाथ्रा बिमा बिफाया जोंखौ माबा मोनसे जागोन साननानै फोरोंदोंमोन बन सिननानै बिलाइ खानानै ना हमनानै सोरबा दखान साहा दखान होनानै मोरखिया थानानै गलाम थानानै जोंखौ फरायहोदोंमोन नाथाय आंनि बेलायाव सोलोंथाइखौ लानानै आङो गोजौ जायगा सोरजोंबा मिथिजानाय सोलोंथाइखौ लानानै फेमास पपुलार सार बिदि जानो हायाखैसै बबेबा साइडजों आंखौ एसे एनै मानसिया मिथियो जानो हागौ मबाइल थानायखायसो नङा होमबा मबाइल गैयाबा नों सोरखौ सिनायनो नाथाय बिमा बिफाया आंखौ मा जाहोनो थाखाय मा थांखि
थांखि लानानै आंखौ फोरोंबोदोंमोन नाथाय बे थांखियाव निश्चय आं सहैयाखिसै बे समाव जोंनि बिमा बिफाया जाम्बा जाम्बिखाय अनलि साख्रि लानांगौ होननानैल'सो मिथियोमोन गोबां इडुकेसन लाइननि जेबो सिस्टेमखौ बै समाव मोनथिलाय आंनि बिसाया मोजां फरायनानै इयुनाव गावनि संसारखौ दानानै लाथों होननानै जोंखौ खस्थ' खालामना फरायहोदोंमोन नाथाय आंनि बेलायाव आं बुंगोन इडुकेसनखौ लानानै सार्भिस लाइनाव आं दिनै मानसि जानो हायाखैसै बे आंनि गोरोन्थि जाबाय दा आं बेखौनो बुंनो सानदों आं उन्दैनिफ्राय सम सम मेथाइ खनबोनायखाय सम सम कालसारजों थाबोनायखाय आंखौ एसे बै समनिफ्राय मिथिबोदों आरो बे गथ'आ मोजां मेथाइ खनो एबसुआव मेथाइ खनो एबसुनि बै देंखोमुफोराव सेन्ट्रेलनि बादायलायनायफोराव बे गथ'आ देरहाबोदों होननानैल' आंखौ मिथियोमोन बे समाव दा नोंथांमोननि बे कलेज उइकआव आं बिब्दिहै बेबायदि मानसि नङा जे नोंथांमोनखौ ओरैबायदि इनकारेज होनानै इडुकेसन लाइनजों मा फरायोब्ला मा खालामोब्ला मा लाइन लायोब्ला गोजौ फारसे आवगायलांनो हागोन बिनि हासारखौ आं नोंथांमोननो होनो हायाबो जानो हागौ नाथाय साफ्रोमबो फरायसाफोरा फरायनानैनो जे साख्रि मोनजोबनानै सार्भिस हल्डार जाजोबनानै IPS, IAS, ACS, IFS गोबां गिदिर अफिसार जाजोबनानै जे जोङो गासैबो देरहासार जाजोबगोन बेबो जाहैजोबाबो जानो हागौ नाथाय जिहेतु नों थांनानै थानांगोन नों जिहेतु एसे फरायबाय बे एसे फरायनाय नोंनि गुनखौ नोङो मोजाङाव बाहायनो ना गाज्रियाव बाहायनो बिनिखायनो आं दहाय बुंदों गाज्रिजों जुदि बै समखौ फरायनाय बेलायाव लाइफआव जुदि बारबोहोदोंब्ला मिनिनाय रंजानाय गाज्रि खामानि गाज्रि साननाय गाज्रि हास्थायनाय सिखाव सिथुक लोंनाय जाग्लुंनायजोंनो जुदि नोंनि फरायसा समखौ नों बारलांहोदोंब्ला बिनि फिथाइया नोंनियावनो जागोन नोंनो गोसोखांफिननांगोन जे बै समाव आं जोहोलाव समाव जेब्ला आं सेंग्रामोन जेब्ला आं सिख्लामोन फरायनो हायोमोन आं जेखौबो मावबोबाय नाथाय दिनै आंनि फरायनाय समा जोबलांबाय गोसोआ गैला आं हाला अब्ला नों बै समखौनो नों गोसोखांफिनगोन आंनि मेहेरगोनां बै समखौ आं बैयावनो गारबोबाय अब्ला गोसोआ नोंसोरो दुखु मोनफिनगोन नोंनि खाथियाव थानाय लोगोआनो नोंनि असे लोगोआनो अफिसार जाबाय बिल्डिं लुबाय गारि बायबाय मान सन्मान मोनबाय नाथाय नोङो बेयावनो थालांबाय सोर नों जेब्ला नोंनि बेसेन गोसा समखौ नों ओरैनो दैयाव बाहायगोन रावबो दुखु जाया नोंनो जानांगोन नोंनो गाब्रगोन नोंनो मावख्रुबनांगोन नोंनो गलाम खालामनां जानांगोन नोंनो हाजिरा बैनानै नों संसारखौ नोंनो खालामथारनांगोन नाथाय बे जायगानिफ्राय नों जुदि बासायनोब्ला नोंनि आफाया नोंनि थाखाय साहा दखान होदों नोंनि आइया नोंनि थाखाय ना फानदों अब्लाबो नोंनो एडमिसन जाहोदों नोंनि आइ आफाया नोंनि थाखाय बबेबा दखानाव साहा होनानै फैसा खामायदों गासैबो फैसाखौ नोंनियावनो गारजोबदों नाथाय नोङो सम सम नोंनि बिमा बिफाखौ दुखुसो होदों होआ होमबा होयो नाथाय जेब्ला बेफोर जिउ जारिमिननि जालांनाय घटनाफोरखौ
नों साक्सेस जायैनि उनाव गोसोखांगोन नों जेब्ला खामानि मावगोन हाजिरा मावगोन सोरनियावबा गलाम फैनानै नोङो गयफोरखौ हानलाबायगोन बस्ता बागोन अब्ला नों बै इयुन समखौ नों गोसोखाङालासे नों थानोनो हानाय नङा। आङो दोंसे मेथाइ सुजुदोंमोन गाज्रि मावोब्ला आंखौ संसारा बोरै नाजावगोन मोजां मावोब्ला संसारा आंखौ बोरै नायगोन। आं दाखालि मोनसे फिसा रिल्स हगारदों। आंनि रिल्सखौ सोरबा नुदों नामा आखाइ थिखांनाय देलाय सोर सोर नुदों देलाय नुवाखै रावबो हा आं मेथाइ होलायना भिडिअ होदोंना आं जेब्ला गाज्रि खामानि मावगोन मिथिबाय जेब्ला आङो सेंग्रा जोहोलावखौ लानानै बैसोखौ लानानै जेब्ला आङो गाज्रि खामानिखौ मावनानैनो आंनि समखौ जुदि बारलांहोयोब्ला गाज्रि मावबाथ' नोंनि फरायनाया गैखाला जोबखाबाय अब्ला बेखौनो लानानै जिहेतु आंखौ रायजोआ सिनायो नोंसोरबो आंखौ सिनायनायखायसो लेंहरदों नङा होमबा नोंसोरबो आंखौ सिनायनायखायसो एक्सेप्ट खालामो आंनि सिनायजानाया जुदि गाज्रिजोंसोब्ला संसारा मुलुगनि मानसिया आंखौ बोरै एक्सेप्ट खालामगोन बेखौनो लानानै आं दोंसे मेथाइ लिरदों नोंसोर मेथाइखौ खनबाला आरो नायनोबा बै आंनि बिक्रम दैमारि माबायाव पेजाव थांबानो नुगोन आं ओरैबायदि सुजुदों खनदों बेखौ सुलेखा बायद'खौ खनहोदों आंनो सुजुनाय आंनो खननाय नाथाय सुलेखा बायद'आ बेखौ खनदों खिन्थु दाख्लि होनाया आं खननाय ओरैबायदि होदों मोनथिस्लाबो जिउआ माब्लाबानो रुबैलांबाय आंनि मा दासो सानगोन मोनथिस्लाबो जिउआ माब्लाबानो रुबायलांबाय आंनि नागिरब्लाबो मोनफिननाय नंलिया जेरावबो जेब्लायबो अराय समनि मिउजिक नांलाया माबोरै माबायदि मोनले माबोरै अनसायगोन संसारा आंखौ जेब्ला आं गोमोरलांगोन जेब्ला आं गोमोरलांगोन जेब्ला आं गोमोरलांगोन संसारा आंखौ बोरै नाजावगोन होनना बुंदों आंखौथ' नोंसोर सिनायबाय आंखौ नोंसोर सिनाय मोनबाय आलासि मोनबाय नोंसोरनि आं जेबो खामानि जुदि मावनो हायाब्ला संसारनि समाजनि मण्डलिनि जातिनि हारिनि आं जेबोखौनो मावनो हायाब्ला संसारा आंखौ बोरै नाजावगोन ओमफ्राय आंथ' मेथाइ खनो मेथाइ खननानै आं सानखांबाय आं मा मेथाइ सुजुगोन बबे बिथाखौ लानानै आंनि जिउखौ आं फोजोबगोन बेखौ सानना आं मोनसे आरो सुजुलायबाय ओरैबायदि उन्दै समनिफ्रायनो मेथाइनि देंखोजोंनो गेलेबोबाय गुलि गुलि बोराय जाबोबा देहाया रुबैलांबा जिउनि जोबथा बुब्लि सफैलायलांबा जिउनि जोबथा बुब्लि सफैलायलांबा बोराय जाब्ला नोंसोरबो मेथाइखौ दामना होदोंब्ला सार मिथिबाय नाथाय उत्तम माबामोन आं जेब्ला बोराय जागोन
अब्ला बे मेथाइखौ नोंसोर दामना होदोंब्ला मेथाइनि देंखोजोंनो गेले गेले उन्दै समनिफ्रायनो मेथाइ खनबोबाय जेब्ला जोङो आं मिसनारि जाहैबाय नालाय जोंहा सानडे स्कुल दं बे सानडे स्कुलाव उन्दैनिफ्रायनो मेथाइ खननो फोरोंबोयो बेखौनो लानानै आं सुजुजों आरो बे मेथाइखौ आं सुजुजों बहुद बोसोरनि थाखाय जेब्ला आं बोराय जागोन अब्ला बे मेथाइआ आंजों खनजानांगोन होननाय जादों मेथाइनि देंखोजोंनो गुलि गुलि गेलेबोबाय बोराय जाबोबाय जिउनि जोबथा बुब्लि सफैनाय थैनोसै सुलेखाया खनदों बे मेथाइखौ एलबाम बानायनाय मिउजिक भिडिअ आंनो बानायनाय दा बेखायनो आं बुंदों नोङो गाज्रिजों दाजे नाथाय गाज्रिखौ नोङो मोजांजों फेजेन नोंनि लाइमोन बैसोआव नोंनि फरायनाय बेलायाव नोंनि बे जुरिजेननाय नोंनि थांखियाव नोंनि मानसियानो नोंनियाव गाज्रिनि समखौ लानानै फैबाय नोंनि लोगोआनो नोंनि मोजां मोननाय असे आपुन मानसियानो गावनि मानसियानो गाज्रिखौ नोंनि जिउआव लाबोगोन अब्ला नोङो बेखौ गाज्रिजों नों जुदि थांफाबायब्ला नोङो गाज्रियावनो नोङो थांबाय नाथाय नों गाज्रिखौ मोजांजों नोंनि मोजां साक्सेस जानायजों नों जुदि फेजेनोब्ला नोङो नोंनि मोजांजों गाज्रिखौ फेजेनबाय आरो नोंनि जिउ दानायाव फरायनाय बेलायाव नोङो बेसेबांबा बोसोरनि थाखाय नोंनि जिउखौ नों दानानै लाबाय नाथाय जेब्ला नों गोग्लैबाय नोंहा मोननैल' अपसन दङ नोङो मावख्रुबनानै जानांगोन नहयथ' नोङो गलाम जानांगोन दिबाय दा जोबनायाव दहाय जे जोंहा प्रिन्सिपाल सारा मोनसे खोथा बुंदों मा बुंदोंमोन ओइ बेबायदि सुबिदा मालाबा मानसिनि जिउआव फैल' प्रिपेयार गैया जोंहा सारा बे बिनिसो जागाखा प्रिन्सिपालनिसो जागा बियो बेयाव दिनै बुंनो गोनां नङा होमबा नाथाय साडेनलि हरखाबै बियो बेहाय गसंनानै खोथा बुंनो हानाय समखौ बियो मोनदों मोनाखैबा मानसिनि जिउआव मोजां सुबिदा मोजां सम मालाबा नोंनियाव फैगोन हरखाबै नों बेखौ नाजावनानै लानांगोन आं एकदम सिम्पल एग्जाम्पल आं होबाय बे सानाखै आंनि जायगाया प्रिन्सिपालनि नङा प्रिन्सिपालासो बेयाव कमेन्ट होगोन एडभाइसखौ होगोन नाथाय प्रिन्सिपाला एबसेन्ट जाबाय बियो साडेनलि बहाबा थांनो गोनां जाबाय नाथाय बिनि जायगाखौ लानो हादों जोंहा भाइस प्रिन्सिपाल जाबाय थानाय मानसिनि जिउआव माब्लाबा बिब्दिनो मोजां सुबिदाफ्रा फैयो देबाय दा नोंसोरो बिमा बिफानि अननायखौ नोंसोरो बावनो नाङा आंथ' बिराद दुखु मोनो ओइ आं जेबो जालाय लांबाय मिथिबायना बे जाबाय राजनितिकनि खोथा नोंसोरो बेयाव दा थांनोसै सम दं इउनिभार्सिटि नोंसोरो थां इउनिभार्सिटि जेब्ला नोंसोरो बारग'गोन अब्लासो नोंसोरो चइस खालाम आं बिथिं थाङो ना बिथिं थाङो बिजनेसाव थाङो राजनितिकआव थाङो ना नों फरायनो ना नों बेफारि खालामनो नों जेराव थांनो हागोन ना सोरनिबा बिजामादै जाना थानो ना बिदिबो थायोना नङा होमबा आं मावख्रबना जानोसै बेहा हा बागान दङ बिदिबो थायो मानसिफोर दा बेनिखाय आङो नोंसोरनि आलासि आंथ' बेयाव चिफ गेस्ट जागोन सानाखै मिथिबायना मोनसे सर्ट मेसेज होगोन आं सानदों आरो चिफ गेस्ट होननानैबो आं साननानै लायाखै आं खावलायदों चिफ गेस्टफोरा मालाबा बैसोर रायजोनिफ्राय जानांगौ आंनि जायगाया आलादा फंबायफोर माब्लाबा
जों सोरखौबा रायफ्लाङो सोंखारिफ्लाङो दुसिफ्लाङो खावसे मानसिया जोंखौ गाज्रि मोनो दुखु मोनो बेनिखायनो आङो प्रिन्सिपालनियाव अर्डार लाहरनो गोनां जादों आं थांनो हागोन ना सार नोंसोरनि कलेजाव नों मा बुङो सार ओइ फैजायो जेबो नङा नंगौ आं कलेजाव फैनानै बै जायगायाव बै बिथायाव जायाव जेराव दिनै आं दङ बिनि खोथा आं बुंनाया नंगौ नाथाय आंखौ सिनायो बियो बेबायदि मानसि आं दा गभर्नमेन्टनि मानसि जानानै दंथ'यो बर्थमान दा नोंथांमोनखौ आङो आंनि एक्सपिरियेन्सजों आं बुंबाय आङो इडुकेसनखौ लानानै गोजौ फारसे दावगालांनो हायाखैसैब्लाबो फिसा बिजनेसजों आंनि न'खरखौ आङो बेङो 8तासो कलेजाव आं दाखालि खैथा जादोंमोनथाय 7 ना 8 कलेजाव आङो 10 कलेजाव आङो कन्ट्रिबिउसन हरदों नोंसोर प्रग्राम खालाम इउनिभार्सिटियावबो थांदों कमार्स कलेज साइन्स कलेज क'क्राझार इउनिभार्सिटि बेफोर मोजां मोननानै लिंनाय निश्चय आंनिफ्राय माबा मोनसे लुबैदों आं जुदि होनो हायाब्ला नोंसोरो आद्रा जागोन गोसोआव दुखु मोनगोन दा नोंथांमोना आंनिफ्राय